खुलुमबाय बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो। आसाम पुलिसा आयेन बेरेखायै लकेल जौ संनायनि सायाव गोख्रोङैनो राहा लादों। बेबायदिनो मैया आसाम पुलिसनि गोख्रोङै सिग्रोमनायाव दिखियाजुलियाव आयेन बेरेखा लकेल जौ संनायनि सायाव 5,000निबो गोबां लिटार जौ हमना मोन्दों। मख'नो गोनांदि थांनाय बावैसो सान सिगाङाव आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों बुंदोंमोन दि रायजोआव सोलिबाय थानाय आयेन बेरेखा लकेल जौ फाननाय जायगानिफ्राय कर'ना जिउसानि साग्लोबनाया बांनायनिफ्राय गोबां जाबोदों होननानै फोरमायदोंमोन। बेखौ बिथा खालामनानैनो आसाम पुलिसा लकेल जौनि सायाव गोख्रोङैनो राहा लादों। बेबायदिनो दिखियाजुलियाव आसाम पुलिसनि गोख्रोङै सिग्रोमनायाव 5,000 लिटारनिबो गोबांसिन सुबुंनि देहाखौ खहा खालामग्रा बिस गोनां लकेल जौखौ हमनानै गारनो हायो। आलादा रायजो बड'लेण्ड सोमावसारनायाव मुंख्लं जानांनाय सुबुंफोरनि नखरफोरनो बिटिआर गोरोबथानि दफा बायदियै सोरखारा फोसावना होनाय 5 लाख रांखौ थाबैनो होजोबनो नांगौ होननानै बड'लेण्ड मुंख्लं नखरारि आफादा खावलायदों। मख'नो गोनांदि बर' माहारिनि थामोनथा रैखाथिनि थाखाय गोबां बिग्रायारि लाइमोनफोरा गावनि आगोमा जिउखौ हारिनि थाखाय बावलांनो गोनां जादोंमोन। बेनिनो फिथाइ महरै बर' हारिया बिएसि, बिटिसि आरो बिटिआर मोनथाम गोरोबथा जानानै थांबाय। नाथाय गोरोबथानि दफा बायदियै भारत सोरखार आसाम सोरखारा मुंख्लं नखरफोरनो फोसावना होनाय 5 लाख रांखौ दासिमबो होजोबनो हायाखै। बेखौ लाना गोथौ दुखु मोननाय फोरमायदों बाक्सा जिल्लानि बड'लेण्ड मुंख्लं नखरारि आफादा। आरो बेखौ लानानै गोथौ दुखु मोननाय फोरमायनायजों लोगोसेनो बाक्सा जिल्लानि बड'लेण्ड मुंख्लं नखरारि आफादनि आफादगिरि सन्दीप बर' बिथाङा फोरमायोदि बर' हारिनि थाखाय बड'लेण्ड सोमावसारनायाव गोबां बर' लाइमोनफोरानो मुंख्लं जादोंमोन। नाथाय सा 40 नखरफोराल' बिटिआर खुंथायनिफ्राय दासिमबो 5 लाख रांखौ मोननो हादों होननानै फोरमायो। बेनिखायनो बाक्सा जिल्ला बड'लेण्ड मुंख्लं नखरारि आफादनिफ्राय खावलायोदि फैगौ 12 जुलाइ खालारनिफ्राय जानो गोनां आसामनि बाजेटआव सोसननानै मुंख्लंफोरनि मोननो गोनां रांजों लोगोसे नखरनि सोद्रोमाफोरनो थांना थानायनि राहा हिसाबै सोरखारि साख्रि होनो नांगौ होनना आसाम सोरखार आरो बिटिआर खुंथायनिसिम दाबि खालामदों। गुबुन फारसे सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय दिखियाजुलि बाटासिपुर हायनागुरि गुदि फरायसालिनि लांगोनायावबो बारग' एनडिएबि केडारफोरा खुद्रिसारदों। मोनथिनो मोननाय बायदिब्ला थाबैनो साख्रियाव थिसनथाइ होनांगौ लोगोसे 10 लाख राङै सोरखारा अनसुंथाइ होनो नांगौ होनना बिथांमोना खुद्रिसारदों। लोगोसे बिथांमोनहा आसाम नाङैनो बारग' एनडिएबि केडारफोरनो आसाम सोरखार आरो बिटिआर सोरखारा माखासे केडारफोरखौ साख्रियाव थिसनथाइ होनो माखासेखौ अनसुंथाइ होनानै थांना थानायनि गोजोन थासारि लाबोनो नागिरनाया जोबोर बेले-बेजे जानायखौ नुनो मोनदों होननानैबो सोरखारनिसिम बिथांमोना सोमावसारदों। आरो बिथांमोना बे सोमावसारनायनि गेजेरजों बुङो दि 4 लाख राङै सोरखारा अनसुंथाइ होनो नागिरनाया एनडिएबि मावथि सोद्रोमाफोरनि थाखाय नखर सोलिनो हाया आरो सोरखारा अमा, बोरमा, दाउ बायदि बिथिंफोरनि राहाजों अनसुंथाइ होनानै बारग' एनडिएबि केडारफोरखौ गेलेनो दासान होननानैबो सोरखारनिसिम गोख्रों रावजों बुंथिदों। दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै। गोजोन्थों।